आरो थामथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय निर्मल बसुमतारिनि थामथि थैनाय सान फालिदों बे हाबाफारियाव नोंथाङा मा बुंनो सानो? थामथि खोलोबनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे एनडिएफबि प्रग्रेसिभ जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जे जथायै आलादा रायजो बड'लेण्ड बिनायनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बाहागो लाहैनानै फैफिननाय समाव मुंख्लं निर्मल बसुमतारि बिथाङा दिनैनि अक्ट'आव बिथाङा मुंख्लं जादोंमोन, बिथांनि जिउआ गोमादोंमोन। बेखायनो बिथांखौ जोङो सोमावसारारि आफादनिफ्राय बा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों फोसावनाय जादोंमोन जे बिथाङा थामथि खोलोबनि गिबि मुंख्लं। बे हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा ओनसोलनि रायजो राजा न'खरनि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै बिथांनि थैनाय सानखौ दिनै गिबि खेबनिफ्राय फालियै फालियै दिनै बोसोरथामसिम मुंख्लं सान बिथांनि थैनाय सान हिसाबै जोङो फालिबोबाय थानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जेनाखि हारियाव जांख्रिथाय बा सोमावसारनाय बा हारिनि उदांनि थाखाय जाय बिथांमोना गावखौ बावसोमनानै दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै खोमानानै लानो गोनां जाबाय, बै गेदेमा बिथांमोननिसिम, बै मुंख्लं बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अरायबो सिबिनाय खुलुमनाय आरो जेनाखि जोंनि मान बेखौ जोङो अरायबो जोङो दोनलांबाय थानो जोङो सेस्था खालामगोन। आरो बे बाथ्राखौहाय जोङो बुंनांगोन जे गिबि खोलोब आरो नैथि खोलोब बा दुलाराय बर' फरायसा आफादनि 6 बोसोरनि सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जादोंमोन, बै मुंख्लंमोननि जेनाखि मान बा बै मुंख्लंमोननि जेनाखि मासि, थिग बेबायदिनो एखे मान आरो सन्मान बेबायदिनो निर्मल कुमार बसुमतारि बिथांनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो होदों। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन मुंख्लंफोरनोबो जोङो बेबायदि एखे मोनसे मान आरो मर्यादा, जेनाखि मुंख्लंनि मर्यादा, जोङो बेखौ होलांनो जोङो सेस्था खालामगोन। आरो बेबायदिनो मुंख्लं न'खरनो जेबायदि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेबायदि मोनसे एक्सग्रेसिया मोनहोनायनि खोथा जिहेतु दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ थांखि लाबाय आरो अलरेडि 40 जन न'खरनो जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेनाखि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा भारत गभर्नमेन्टनिफ्राय जेनाखि 5 लाख करि एक्सग्रेसिया जिहेतु होनाया जागायबाय। आरो बे हाबाफारिया पर्यायक्रमे बेबायदिनो निर्मल कुमार बसुमतारि बिथांनोबो बा गुबुन गुबुन मुंख्लंनोबो होलांनो हासिगोन होननाय जोंनियाव मोनसे फोथायनाय दङ। सम आरो जेनाखि हाबा मावनायनि मोनसे नेथ'नांनायनि मोनसे बेवहाय थासारिल', दस्रा जेबो नङा। बेखौ पर्यायक्रमै जोङो मोनहोलांगोन। आरो बेबायदिनो मुंख्लं बिथांमोननि मावनाय, मुंख्लं बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रि बेखौ जोङो फोथांनानै लाखिनानै जे जाथि दानायाव बिथांमोननि अबदानखौ, बिथांमोननि जेनाखि बावनायखौ जोङो बोरै फोथांनानै लाखिनानै जेनाखि इयुन हारिखौहाय जोङो बोरै फोथांलांनो हायो, बे फारसे जोङो खामानि मावलांगोन। बेखिनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै नुनो मोनगोन। बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनांगौ दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि? दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बे थांनाय जेनाखि बिसायख'थि, जे बिसायख'थिनि फिथाइया दिनै फोसावजागोन आरो बिनि मोनसे भट साननाया दिनै जागायबाय दहाय 8 फुंबिलिनि रिंगानिफ्राय। दा बेवहाय जोङो बुंगोन जे जोंनि बिसायख'थियाव बाहागो लानायनि थांखि आरो नोजोरा जोंना एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो गुड गभार्नेन्स आरो बेबायदिनो समान मोनथाय, नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो थांनाय बिसायख'थियाव जोङो बाहागो लादों। आरो बे मथे रायजो राजाफोरनि जेनाखि मेन्डेट, रायजो राजाफोरनि जेनाखि सायख'नाय, रायजो राजाफोरनि जेनाखि मदद खालामनायाव दिनै जेनाखि इउपिपिएलआ जिहेतु बिजाथि फसंनानै जेनाखि बिसायख'थिखौ गेलेदोंमोन, जि बिजाथिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामदोंमोन, बै बिथांमोना रायजो राजानि मोनसे अननाय लानानै मोजां मोनसे देरहासारनाय बेवहाय फैनो हागोन। आरो आसामाव, दिसपुराव सरकार दानायाव जेनाखि इउपिपिएलनिफ्राय मदद खालामनो हागोन, जोङो बेखौ मिजिंथिदों। दा बेवहाय जोंहा जेबो सन्देह गैया, मोनसे पजिटिभ मोनसे रिजाल्टआ फैगोन। आरो बेवहाय जेनाखि जों लुबैनाय बायदि सरकार बेखौ लाबोनानै जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि हाबाफारि बा गुड गभार्नेन्सनि हाबाफारि बा आनएमप्लयमेन्ट जेनाखि समस्या, रांखान्थि जौगानायनि जेनाखि हाबा मावनायनि खोथा, नैबे बाथ्राफोरखौहाय जोङो मोनसे मोजां मोनसे आसा खालामदों। आरो दिनै आसामाव बा बिटिएडिआव मोनसे स्टेबल मोनसे गभर्नमेन्ट लाबोनानै बयनिबो जौगानायनि थाखाय, गासैबो हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय बेवहाय साखाफारा जादों। जे खामानिखौ 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो हायाखैमोन, दिनै नैबे मास मोनथाम, मास मोनब्रै मोनसे समाव प्रमद बर' दैदेननाय जेनाखि सरकारा जेबायदि मोनसे खामानि मावनानै दिन्थिदों, आरो बिथाङा फैबाय थानाय समाव दिसपुरनि सरकारनिनो लोगोआरि मोनसे सरकार जुदि जानो हायोब्ला
गोबां खामानि मावनो हागोन आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानि मावनो हागोन एरिया एक्सटेनसननि खोथा दङ बेवहाय बाउन्डारि कमिसन जिहेतु दङ बे गासिबो खामानिया पर्यायक्रमै मावलांजोबनो हागोन होननाय जोंनाव मोनसे फोथायनाय दङ गोजोन्थों